हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन दै मानो होनना बुंबा ब्लगिं जागोन आरोना ब्लगिं दा आं माने मोनसे जायगायाव थांगासिनो गामिनिफ्राय आङो ओरैजाय हादान साइडथिं थांगासिनो आरोना फरेस्ट रिजार्भ होनना बुङो बेयाव माने जोंहा रायजोनि खामानि जागोन आरो दिनै हाग्रा एवस्रांनांगौ गय बारियाव गय गायनाय दङ बेयाव हाग्रा एवनांगौ दङ रायजोनि खामानि लादों बेयावनो आं थांगासिनो दं नोंथांमोन दायो गामिनिफ्राय थांगासिनो आङो थाबायनानैसो थांदों सिखा खंखाय लाबाय लोगोआव सिखा खंखायजों माने हास्रोदसिगोन आरोना हाग्राफोरखौ हाग्रा गोजौ गोजौ जाबाय जाहैदों रायजोफ्रा माने दिनै हाग्रा दाननायनि हाबाफारि लादों आरो खामानि लादों दिनै हाग्रा दाननायनि रायजोफोरजों खामानि मावनायनि आलादायानो बेलेग माने मजायानो बेलेग थ' नोंथांमोना जोंनि हाग्रा दाननायखौ नायलांबाय थादो आङो देखायनो नाजागोन दा मोनहैथ'वाखै आरो एसे गोजान थांबावनांगौ माने जोंहानि न'निफ्राय एसे गोजान जायो माने बे गय गायनानै दोननाया रायजोनि नामाव गय गायनानै दोनदों आरो बेखौनो हाग्रा दुजोब्बाय नालाय दा बेखायनो रायजोआ खनसेनो ओंखारनानै हाग्राखौ साफा खालामसिगोन आरो थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ थ' नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना लामाफोरखौ बारा मोजां नङा दा थांगासिनो आङो माने रायजोनि खामानि दं नालाय दिनै हाग्रा एवनाय माने हाग्रा दाननाय आरो गय बारियाव गय गायनानै दोनदों दा नैबे जोंहा फरेस्ट रिजार्भ गोलैयो आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै ओरै थांगासिनो आङो थ' नोंथांमोन बिराद गोजान थाबायना फैबाय आङो दासिम माने मा होनना बुङो लामायाबो गाज्रि नालाय ओंखायनो साइकेलबो लाबासै बाइकबो लाबासै आङो दा थांगासिनो दङ मोनथ'वाखै दसे उनाव मोनगोन आरोना मोनथारसिगोन बारा गोजान गैला आरो 1 किल'मिटारसो दंबावो मथा मथि जोंनि न'निफ्राय 2.5-3 किल'मिटारसो जागोन नामा बिसिमहालागै आं बारा आन्दाज मोनलायलाना गामिनि लामाफोरखौ थ' नायलांबाय थादो नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नै लामाफोरखौ बारा मोजां नङा अखा हानाय ना आरो नै बोथोराबो अखा हाहां जागासिनो एकदम माने खुवा खुगासिनो आरोना अखा हागोन बायदि नै बोथोरा खोमसि नायनो हागोन नोंथांमोना थ' नोंथांमोना आंहा नै दाउथु जरा नुदों दाउथु जरा नुबा माने साननायफ्रा जाफुङोनो ओइ नै दाउथु जरा नुदों आंहा बहाय थ' नोंथांमोन आं जायगाखौ मोनफैबाय माने नैबेयावनो आरोना ओमफ्राय नै बिथिं माने दुब्लिफ्रा सोमखोर समायना जाजोब्बाय नै खुवा खुनाय माने फुंनि टाइम ना दायो फुंनि सम बेखायनो माने खुवा खुनाय बायदि खोमसि जाजोब्बाय आरोना एकदम नै बिथिं नायनो हागोन बेयाव माइ गायनायफ्रा गोथां जाबोजोब्बाय नोंथांमोन दा नैबेनो आरोना नैबे जाहैबाय रायजोनि मन्दिर बेनि ओरैजाय उनथिंजाय माने गय गायनानै दोनदों जाहैदों आरोना गयखौ जोङो दिनै हाग्रा दानगोन आरोना गयाव माने बिराद हाग्रा जानानै दं नोंथांमोन मिथिबाय गयनि हाग्रा दाननो गोनां दङ दिनै रायजोनि खामानि मावगोन जोङो नैबे जोंनि रायजोनि मन्दिर दै नोंथांमोन रायजोनि मन्दिर बियो नोंथांमोना नायनो हागोन बारा डेभेलप जाथ'वाखै सरकाराबो बारा नायसनथारा ना लामाफ्राबो नै मोजां नङा नोंथांमोन दा हाग्रा दुजोबनानै दङ रायजोनि बारिफ्रा दा बेखौनो जोङो दिनै रायजोनि खामानि लादों नालाय हाग्रा दानगोन आरोना नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना सेंग्राफोर दंफैजोबो नै बैथिंजाय ओइथिं नायनो हागोन नोंथांमोन गासिबो सेंग्राफ्रा दंफैजोबो दायो जों हाग्रा दानसिगोन आरोना माखासे फैबावनांगौ दङ जोंहा रायजोफ्रा मोनफैजोबनो हायाखै दसे समाव मोनफैगोन दसे उनाव थ' नोंथांमोन आं माने दायो मोनफैबाय आरो जायगायाव नैबे जोंनि रायजोनि ब्रह्म मन्दिर बियो नोंथांमोन कमप्लिट जाथ'वाखै आरोना बियो बेयाव गोबां खामानि थाबथानानै दङ दायो सरकाराबो गोदान सरकाराबो दासिमबो बारा मोजां नायहरथ'नो हायाखै आरो दा गोदान नालाय मावलांगासिनो दङ लासै ओमफ्राय नै बिथिंजाय सेंग्राफोर दङ दै जोंहा माने दिनै गय बारिया हाग्रा जाजोब्बाय नालाय रायजोनि गय बारि बैथिंजाय दङ देखायगोन आं दसे उनाव गासिबो हाग्रा दाननो फैजोबदोंना फैदों जाबाय मोजाङै बुंदा मोजाङै बुं मा लाबोदों नोंलाय खदाल लाबोदों ना सिखा खंखाय अ दे थिग दं मोजाङै दानगोन ना दाना नोंलाय मोजाङै दानो मिथिबाय नैथिं दङ सेंग्राफोर गासिबो नोंथांमोना रावबो गार्लफ्रेन्ड गैया दे बेयाव गार्लफ्रेन्ड गोनां नङा मिथिबायना सिंगेल गोजासो सिख्लाफोरा सोरबा फसायोबा कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन नोंथांमोन ओमफ्राय नैथिं दङ जोंहा गासिबो दंजोबो बिथिं दं आरोना गय बारिया आं देखायगासिनो र' बेक केमेराजों थ' नोंथांमोन नै बिथिं दङ जोंहा माने गय बारिया गासिबो माने दायो दैज्लां बोथोर जाबाय नालाय बयहाबो गाव गावनि खामानियाव बेस्थ' जानानै थायो बेखायनो रायजोनि खामानिया थालांबाय थायो नालाय दा माने हाग्रा दुजोबनानै दं आरोना रायजोफोर नोंथांमोन माने माबाया बे जोंना गय बारिया रायजोनिया हाग्रा दुजोबनानै दङ हो ओमफ्राय दा दिनै बेखौ रायजोयैनो जयैनो माने खामानि लादों आरो बेखौ दा जों एवस्रांसिगोन बेसेबां हायो बैसिम दङ ओरैजाय गोलावथार आरोना ओरै गोलावथार नोंथांमोना देखायनि आङो
माने गय बारि दं आरोना नै गयखौ बारा नुवा सेस हाग्रा जाजोबनानै दङ माने ओमफ्राय ओरै नायनो हागोन बिराद समायना जोंनि बे जायगाया आरोना फरेस्ट रिजार्भ गोलैयो नोंथांमोन रौता फरेस्ट रिजार्भ होनना बुङो दा जोंनि बे आदर्श गामिनि एसे साहा फैबानो मोनो आरो ससे फैबानो बारा गोजान नङा ओइथिं गोलावथार आं थांजोबला बिराद गोलाव ओरैजाय बारिया बिराद गोलाव आरोना दा एवनोसै र' रायजोफ्रा मोनफैजोबाखै मोनफैबाथाय एवजोबगोन बे हाग्राखौ नायलांबाय था नोंथांमोना बेनो आरोना जोंनि रायजोनि ब्रह्म मन्दिरा बे गामिनि ओरै जोंनि गामिनि साहानि आरोना मोननै दङ जोंना ओरै गामियावबो मोनसे दंबावो ओमफ्राय नैथिं मोनसे दङ जोंना दा हादान लानाय दं नालाय बे हादान लानायनि आरोना बियो मन्दिरा ओमफ्राय बेथिं गामियाव मोनसे दंबावो थ' नोंथांमोन दायो जों हाग्रा एवसिगोन मानो होनना बुंबा जोंहा अखा हादोंमोन नालाय ओंखायनो दसे सम जिरायबाय रायजोफ्राबो फैजोब्बाय गासिबो नैथिं एवगासिनो दङ आयंआ नायनो हागोन नोंथांमोना नै आयं दे एवना हो देब्रा एवना हो बेरेबो थानो हागौ बेयाव मिथिबायना नोंथांमोन नै एवबाय आयंआ दा ओरैजायबो जों एवनोसै आरोना ओरैजाय नायलांबाय था नोंथांमोना दे लागाव एवना हो एवसिगोन दायो नोंथांमोन ओमफ्राय बेयाव बेरे बासाबो थानो हागौ दै गुमा संग्रा माबा माबि मोनला जोबगोन जोङो दिनै एकदम खासेवबो मोननो हागौ खासेवबो मोननो हागौ नोंथांमोन नै हाग्रानि बुस्थु मोनो आरोना बिराद मोजां ओइ राजा मा लांफैदों नोंलाय हा मा लांफैदों गुमा नागिरदों ए नै जों एवनोसै दायो हाग्राखौ लाइन बाय लाइन खेला गिनांगौलै बेरे थाबाथाय सेस नोंथांमोन दायो आं हाग्रा एवनोसै नोंथांमोन रायजोफोरजों हाग्रा एवबाय मुलि सारनांगोनलै मुलि बेयाव गय गोदानखांना दे एंगार गोबौखा खाथियाव लाब्रा खाथियावबो बहाय जिबौ नै बेयाव दंमोन जिबौआ नायलाय बेयाव दंमोन नामा थ' नोंथांमोन हाग्रा एवगासिनो नै गोलोमजोब्बाय बिथिंजाय एवगासिनो दङ जोंहा रायजोफ्रा गासिबो ओमफ्राय नैथिंबो एवगासिनो नायनो हागोन नैथिंबो हाग्रा एवगासिनो आरोना बिराद हाग्रा जाजोब्बायमोन माने गया नै नाहर नोंथांमोन रायजो जयैनो ज' जानानै माने खेबसेनो एवबाथाय थाब जोबो आरोना हारसिं एवबाथाय माने थाब जोबनाय बायदि मोना रायजोयै मावबाथाय माने खामानिफोरखौ बिराद माने थाब जोबनाय बायदि मोनो आरो नोंथांमोन बिराद गोलाव ओरैजाय नै नायनो हागोन नोंथांमोना बिथिं बिराद गोलाव बारिया दे एवदो नै नोंथांमोन इथिं नायनो हागोन गासिबो हाग्रा एवगासिनो बैथिंनिफ्राय ससे जामबोबायानो नै बारा गोजान गैला आरो नायनो हागोन नोंथांमोना आंना लाइना नैबेमोन आरोना लाइन मोनसे फोजोबबोबायानो आङो नायनो हागोन नोंथांमोना नै दे एवना हो थाब जोबगोन थाब जोबबानो थाब थांनो मोनगोन दे सेंग्राफोर दे बोलो हो नोंथांमोन नै नैबे मा बुस्थु नायलाय मोजां नायलाय नोंथांमोन नै ट्रेन फिसा ओंखारदों नै ट्रेन नायलाय नै नोंथांमोन ट्रेन बियो ट्रेन आरोना ट्रेनखौ इन्जिनियारफोरा साइन्टिस्टफोरा बिनिफ्राय नायनानै बानायदों जाहैदों आरोना नोंथांमोन नै बे ट्रेन बायदि खारगोन दै नाय नोंथांमोन ट्रेन बायदि खारगोन बियो माने दा बियो गथा जादों आरो दसे उनाव खारगोन बियो र' ओइ फाग्ला दानख्लावगोन हले गाइस थ' नोंथांमोन नै गुमा गुसेब मोनदों माबा गुमा संग्रा मोनदों मिथिबाय हाग्रा दाननायाव लांफैद' राजा नै गुमाया लांफैद' गुमा संग्रा होनो बेखौ नोंसिनि जायगायाव मा होनना बुङो नाय मोजां नायनानै ला नोंथांमोन गुमा गुसेब होनगोनदां नोंसिनियाव जोंनियाव गुमा संग्रा होनो आरोना क्र गाबो बे मोनायाव क्र होननानै गाबो मिथिबायना नै नोंथांमोन जोंना गुमा मास्टारा गुमा लाबाय नै गुमा मा मोनदों नोंलाय मा मोनदों हा बेरे गुमा लादों नै गुमा दे नै बेखौ थुदो मासेबाव थुदो दे सोनो रोङा र' आं सोनि गुमा मोनदों नै रायजोफोर नोंथांमोन नाय गुमा संग्रा गुमा गुसेब गुमा गोथाव नै थ' नोंथांमोन नै बेरे एंखुर होनना बुङो नै बिरफुंगासिनो सासे लागाय हरजाबाय आदैयाव लागाय हरजाबाय नै निथिया माबायदि मोनदों नै लागाय हरजाबाय आदैयाव बेरेजों
नै बिथियाय आरोना बेरेया नै थांलाय खैलास लाना फै र' आं जुम खालामनानै देखायनो बा सायाव बबाव दंथाय बिरथिंगासिनो इनो बिरथिंगासिनो नोंथांमोन बेरेया होद जुजालाबायगोनसैलाय बे दे लागाव नै जोंहा नोंथांमोना नायनो हागोन 1.5 फुटियाल' दै मानसिया नै जोबथारसिगोन फोजोबसिगोन बिथाङा नायनो हागोन नै गैला नै बिराद मावथिखा नोंथांमोन सोरबाफोर नोंथांमोना माने हाग्रा दाननांगौ दंबा लिंहरनो हागोन बिथांखौ बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आङो खिन्थु सानसेयाव 1500 लानाय जायो आरोना बिथाङा एकदम बिराद स्पिड मावो बुलेट ट्रेनाबो हास्लाबा आरो बिथांजों बिराद स्पिड मावो आरो खामानिखौ नै मेंनो रोङा मिथिबाय ना नोंथांमोन आं खंगिसो दै लागाव जोब्बाय अ मा होनदोंमोन जामनो गिदों गासिबो बिथिं एवबोजोब्बाय दायो बारा गोजान गैला नै बिथिं एसे दंबावो आरोना नैबे दंफांसिम बे दंफांसिम एवनांगौ दै गांनाया जाला मेंजोब्बाय दे एवना हो बारा गोजान गैला नोंथांमोन नै बिथिं लांदां जाबोजोब्बाय नै हैनिफ्राय एवबोबाय जोङो दसेनो बारा गोबाव टाइम लायाखै 1 घन्टासोल'सो जादों जोबसिगोनानो थ' नोंथांमोन नै जोंहा जोबथारसिगोन बारा गोजान गैला दे एसेल'सै आरोना दे बोलो हो जोबसिगोन नोंथांमोन नै 2.5 बिगासो जागोन आरोना बिथिं माने बिथिं मैगं फोसिगोन आरो मैगंफोर फोनो एवनानै दोनबाय ओमफ्राय बिथिं जोंहा गयआ हाग्रा जाजोब्बायमोन नालाय एवखांजोब्बाय ओइ बिथिं नायनो हागोन सेंग्राफोर गासिबो दंजोबो सिंगेल गोजासो दै रावहाबो गार्लफ्रेन्ड गैया बेयाव जाय नांगौ फसायदोंबा एसे कमेन्ट खालामना खिथाहर नोंथांमोन सिख्लाफोरा एसे सेंग्राफ्रा नै गोन्दा दंजोबथारो नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे नोंथाङा बयनिबो सिगां नायनो थाखाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जय बर' हारिनि बयबो जय बर' हारिनि जोब्बाय लोगोफोर बाय